जतनो हम कहम जतरो प्रेस मीडिया फाइमा जाफैनाय जत नि जे जोंनि रिपर्टार्स दंना बेलेखिनो आं हामबायाफोरो दाय जत ससियेल मीडिया रगो जरा अबक खायथंनाय रग प्रेस खायथंनाय रग बरनबा आं हामबायाफोरो दिनै चिनि YTF नि सेंट्रल कमिटि नि कायसा गुरुत्वपूर्ण कायसा मीटिंग आखिबजाखो टक चापलायनाय पान्दा दिनै मथानि हयते चिनि YTF नि बखाक्तै जों गोबां मानो सामंतां बुतां रग जों एक्शन प्लान नि मुताबिक जों खालायनो थांतंगो विशेष खायै चिनि एक नम्बर चिनि जे वान सुमु जे चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड तुयै जों दिल्लीआव कायसा कतर कायसा जोंहा जागा डेमनस्ट्रेशन खायनायनि जों वानसुय दङ प्रोटेस्ट हयतोबा सानमुं चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमुं तुयै इनके आबुनि साथे साथे चिनि जे YTF नि जत लिडार दंनाय रग सारा त्रिपुरा राज्योआवनो बर बाहायनो जों दिल्ली थाङै जेमन ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमुं तुयै जों आन्दोलन खायथि चिनि अर जे लुकेलो जारा दंनाय रग बर बाहायनो जागा लुकेलो दङैनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै कायसा मुभमेन्ट खायनानै दंमोन जों अब कायसा वान सुमुंथै जों याकनि सेना थांतंगो कमायके दाइबो चिनि सामंतांबोनां दङ आबो जों तेरे तेरे जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड नाव नायसिगै जों खायना नायथों चिनि बारबेलि ताबुक जों आंगाबो मा सासिनाय तांके चिनि डेट फिक्स खायमियाखौ तांगे ताबो कोरोना पेंडेमिक नि जे कायसा सिचुएशन चलि दङ ओमफ्राय ट्रेन चिनि बुकिं बगि जों बुकिं खाय थानाय नि वानसो दं चिनि कायसा टीम थांजाक अलरेडी न ट्रेन बगि बुकिं खायना बागै गाबोन साथे साथे दिल्ली बहायनो जों कायसा टीम रहजाक चिनि बुबाग्रा नि कनसाल्ट बायनो दिल्लीआव कायसा टीम थांगा बरक आ जागा अरेंजमेंट खायना बागै थांदों का कायसा सुइटेबल डेट बरक जेबाबे डेट फिक्स खाय मानो आबनि परेनो जों डेट बहायनो साख्लायनायनि वानसो दं बेसे जना रखम थानानै थानांगौ चिनि टारगेट के तो जों प्राय 1 থেকে 1,500 बरक जों थानाय नि वानसो दङ ओंखाय दाबो आ जागा जों कम मानि न जों 1000 जना तो जों सगिनाय आबो कन्फार्म जों खायसा नंथानै कग्रिमोन শুধু YTF सिंह थानाय ना तिजाब बोरै मदन पदा ना अब चिनि अब कायसा खूब इम्पोर्टेंट क्वेश्चन शुद्ध YTF दे थानाय नाकि बोरै बोरै थानाय एक्चुअली सारा त्रिपुरा राज्योआवनो जों आगे जों नुगो विशेष खायै चिनि I50 रक आगे थांगो बोरै बुरा सिक्ला चेराय जतनो मिलियो थांलायो आफ्रो 300 400 जन हायास के 500 जन रक थांगा बाट जों ताकलाय सिक्ला सिमि चिनि YTF नि जे कर्मी दंनाय रक बरक सिमिनो जों 1000 जों थांनाय चिनि टारगेट के एमने 1500 हाइपनो टारगेट 1500 थंगाके आं 1000 एटलिस्ट एकदम एक्युरेट बाबिनो जों नम्बर थाङै मानाय नि आं आसा खालामदों बा सगैनाय दिल्ली थांनाय कायसा दल तो थांनाय न आबनि साले साले आं सिटिं डेमनस्ट्रेशन बो खायनाय फियाबा चिनि ताइबो सामंतां जेमन जों सारा त्रिपुरायावनो डिस्ट्रिक्ट वाइज जों बाइक रैली बो खायनाय दङ ओंखाय इनि जों आबनो तुइनो ओ तांबोतां रंनो बाहायके जों इमप्लिमेंट खायनाय बा बाहायके जों आबनो सक्सेस खायनाय नि जों वानसगै जों दिनै प्रिपेरेटरी कमिटि जे प्रोग्राम नङै प्रिपेरेटरी कमिटि जों दिनै खानाय नि वानसगै बाइक रैली रक तो जों दिल्ली थाना सिगांनो खायनाय चिनि दिल्ली मुभमेंट नि सिगांनो जों बाइक रैली रक खायनाय ताइ कयेकटा दङ प्रोग्राम आबो जों एडभान्स साना थांलिया आबो जों क्लाइमेट बेसिकलि खुंनाय नि कयेकटा सामंतां बुतां जों नारजोब हामबाय दिनै मीटिंग को सारा त्रिपुरा दा खबजा ना डिस्ट्रिक्ट सिमी दा दिनै मीटिंग का सारा त्रिपुरा माने सेंट्रल कमिटी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी जे दंना चिनि यूथ त्रिपुरा फेडरेशन नि अब कायसा सेंट्रल लेवल नि मीटिंग आबनि यागलो चिनि दिनै दुइटा मीटिंग दङ ताबुक चिनि सेंट्रल कमिटी नि मीटिंग चलि दङ आबनि परे चिनि डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ताइ वर्किंग प्रेसिडेंट नंनो तै बहनो जों आसुखिनाय अ सामं तांबुतां नंनो तै हामबाय।